खुलुमबाय लोगोफोर, गोजोन मोनाबिलिनि दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ मुंख्लं केशब बसुमतारीनि मुंख्लं सान फालिदों। दिनै मावथि जोहोलाव मुंख्लं केशब बसुमतारीनि 25थि मुंख्लं सान फालिदों। मुंख्लं सान फालिनायाव बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ। बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनैनि बे गोथार सानाव बाक्सा जिल्लानि कक्लाबारि केशब नोगोराव गंसे आलासि जिरायसालि न' लुनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि गोसोखां थावनिनि सोरगिदिं वाल होनायनि अन्थाइ खाम्फाखौबो गायसनो मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ। भारतआव गोदान रेकर्ड। 2 बोसोरनि उनाव भारतआ मिस इउनिभार्स बिजाब दखल। पान्जाबनि हायनारि हरना सुन्दुनो मिस इउनिभार्स 2 बोसोरनि उनाव बे बान्थाखौ मोननो हाना मुलुगाव गावनि मुंखौ जोंखोल खालामनो हाबाय। 2 बोसोरनि लाइमोन हरना सान्धुआ भारतनि जानानै मिस इउनिभार्स बादायना मुलुगनि महरनि हायनारि सायख'नायाव देरहासार जानानै मिस इउनिभार्स बिमुंखौ मोननो हायो। बर' फिसा बडा बसुमतारीखौ गुलि गावनाय दुथांखौ मैया पुलिसआ एरेस्ट खालामनो हाबाय। सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थांनाय 8 दिसेम्बर खालि सिमेन्ट सापरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सेरेन दालांगुरियाव मोनानि 7-8 रिंगायाव दाय गैयै बडा बसुमतारीखौ गुलि गावनाय दुथांखौ दिनै सिमेन्ट सापरि पुलिसआ थानासिम लानानै फैबाय। बे दुथाङा चिरां जिल्लानि सोमावसार बसुमतारी होननानै मोनथिहोदों। जनाय महकुमानि SDPO BM दासआ जाथायनि सोमोन्दै फोरमायोदि बे दुथांनि सायाव केस नं 64/24/U/S 326/307/34 IPC R/W सेक्सन 27 आर्म्स एक्ट बायदियै गसर दिखांबाय। SDPOआ फोरमायबावोदि दाय गैयै बडा बसुमतारीखौ गुलि गावग्रा दुथांनिफ्राय 0.32 पिस्तल बोखांनाय जादों। बे जाथायनि सायाव दासिम पुलिसआ नायबिजिरगासिनो होननानै मिन्थिहोयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। BTC राजखान्थिनि दुंबुर रादाब। राजखान्थिनि गुदुं दावहा। BTCनि चिफ प्रमद बर'नि सायाव बारग' चिफ हाग्रामा महिलारनि राजखान्थियारि हामला। BPF राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया BPF मावथिफोरनि सांग्रांथि मेल खुंनायखौ दासान्दि थाद'नाय गैयै नुनो मोन्दों। राजखान्थि सांग्रांथि मेलाव बाहागो लाना हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सायाव गोबां अजद होदों। बिथाङा बुंदों प्रमद बर'नि सोरखारा रायजोखौ सिबिनायाव फैमाल जादों। BTCआव जौगाखां मोनबो खामानि मावनो हायाखै, खालि अमा फार्मल' खुलिनो हादों आरो BTCनि पावार फांसनखौ दिसपुरजों सेजादों होनना हाग्रामा महिलारिया गोख्रों अजदखौ प्रमद बर'नि सायाव होयो। ससियेल मिडियायाव गोसारदों मोनसे भिडिअ'। मेगन नुयै बर' फिसा दुखुथिया मेथाइ खनगिरि कातिनाथ गयारनि दुखुनि मेथाइ रोजाबनायखौ BTCनि चिफ मानगोनां मुरसि प्रमद बर'आ खोनासंदों। भिडिअ'आव प्रमद बर'आ मेगन नुयै देंखोगिरि कातिनाथ गयारनि मेथाइ रोजाबनायखौ खोब गोसो होनानै खोनासङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सनारि सापेखाथियाव जादों दुंहाव थासारि। सासे आइजोखौ ओनसोलनि रायजोफोरा दायनि सन्देहजों हामला खालामदों। बिनि उनावनो पुलिसआ सा 7 सुबुंखौ एरेस्ट खालामो। मोनसे खौरांनि बायदिब्ला चराइदेव जिल्लानि सनारियाव 15 सान नाङै 80 बोसोरनि बुरै आइजोखौ ओनसोलनि माखासे सुबुंफ्रा दायनि साजायना हामला खालामबाय थादोंमोन। बुरै आइजोखौ बुथारनो हुमखिबो होनाय जादोंमोन, लोगोसे गोबां साजा होयो। बिनि उनावनो दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय होनना मिथिनो मोनो। लोगोफोर, रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर थाबाय।